सफैदों, फैथाराखैमोन। दिनै बे माबानि फेब्रुवारिनि गुदि जुनाय आफादनि जा सनाथि मायथाइ फोरबो खुंनाय दिनैनि बोसोरारि खुंनायाव आंखौ आलासि हिसाबै लिंना लाबोनायाव आरो आंबो फैनो फैनो साननानै दिनै फैनायनि जा खाबु मोनदों, बे खाबु मोननायनि थाखाय आं गोसोआव नायनो गोजोनदों आरो आंनि जा गोजोननायखौ गासैनोबो आङो रानलायनानै लादों। सनाथि मायथाइ माने 50 बोसोर, 50 बोसोरा एसेल' सम नङा। 50 बोसोराव गोबां सम, गोबां बोथोर बाबेनलाङो, गोबां माबा माबि जाथाय जालाङो, थासारि गोदान थासारि फैयो, गोजाम थासारि थाङो। बेखायनो दिनैनि बे सनाथि मायथाइयावबो बिथांमोननि बे ओनसोलनि जा थांनाय थैनाय, गांनाय उखैनाय, राव हारि हारिमु थुनलाइ बेफोरनि जे जौगानाया, बे जौगानायनि जिखिनि खामानिया बे 50 बोसोराव इनायनो दावगादों होननानै आं सानदों आरो। आथिखालाव गोबां फरायसालिफोराव भेरिफाइ सोलिगासिनो दं एबा नायबिजिरनाय सोलिगासिनो दं, बे दा मा थासारियाव दं आरो बेसेबां आवगायनानै दं? नंगौ, जे जों मिथिनायाव बे थांनाय बोसोर 2021, बे थांनाय बोसोरनि जोंनि जुलाइ मानिफ्राय जों बर' थुनलाइ आफादा गोबां खस्थ' खालामबोनो गोनां जादों। बर' राव, बर' थुनलाइ, बर' बिजों बेखौ दाफामनाय देफामनायनि थाखाय गोबां खस्थ' खालामबोनो गोनां जादों। मानो होनबा थांनाय जुलाइ दानाव सरकारा जा आसाम एडुकेसन आइन फोसावदों, बे आसाम एडुकेसन आइना जोंनि बर' राव थुनलाइनि बर' बिजोंनि बेफोरनि जिखिनि गोबां जेंना सोमजिहोगोन होदों होननानै आं सानदों। आरो बे जेंना सोमजिदोंबो। आरो जुदि आसाम एडुकेसन एक्टआ जुदि इमप्लिमेन्ट जानो गोनां जायोब्ला जोंनि बर' बिसेसै आं बुंनो थांदों, असमिया बा बर' बेल' नङा, गासै जिथुनाखि थलुवा जिथुनाखि राव थुनलाइनि जिथुनाखि बा मिडियामफोरा इनायनो हेम्पार गोलैगोन होननानै जों साननानै बे आसाम एडुकेसन एक्टनि जा बेरेखायै जों बायदिसिना खामानि मावदों आरो सरकारखौ दाबि खालामदों, बे एक्टखौ, एडुकेसन एक्टखौ बिथांमोना दैखांनानै लानांगौ। सेपारेट डिरेक्टरा जि मोनबाय, नाथाय दिनैसिमबो बेयो जाफुंजायाखै बा मावफुंजायाखै। जोंनि सेपारेट डिरेक्टरेटखौथ' होबाय, होबा जा बिनि मावख'गोरा जोङो डिरेक्टर हो, डिरेक्टरा थायो गुवाहाटियाव थानानै जोंनि बिटिसिनि बा बिटिआरनि जा डिरेक्टरेट, बे डिरेक्टरखौ सामलायनाया एसे मोजां बाथ्रा नङा। मर अभार दा जाय डिरेक्टरखौ होदों बिथाङा आइजो मानसि हो, आइजो मानसि। आरो जों खोनानायाव, जों मिथिनायाव बिथांनि जा बाखि मावफुंनायनि जिथुनाखि बायदिसिना प्लेन पलिसिफोरखौ सकल जिथुनाखि आमुलाफोरा पसन्द खालामाखै आरो सहजग खालामनो सिमान जाया आरो बेनि मोनसे समस्या जानानै फैदों। बिनायनो गाज्रि खामानि जादों। जों गासैबो गासैनिबो जिखिनि राव थुनलाइ बेफोरखौ सनमान खालामलायनांगौ हो। जुदि बेहाय असमियानिल' साइनबर्ड दङ, बैहाय बर'निल' साइनबर्ड दङ, बेखौ बोख्लायलायालासिनो मोजां एमेबोल जिथुनाखि आन्डारस्टेन्डिं, कमन आन्डारस्टेन्डिंनि गेजेरजों जुदि सावरायलायनानै रायलायबा बेनि जोंनि जेंनाखौ फोस्रांजानो हागोन होननानै आं सानो आरो।